स्लोगन विक्रम राम प्यारे जिंदाबाद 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 विक्रम राम प्यारे जिंदाबाद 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 এবার রাইজে কাপ ভোট দিব বিক্রম রামপ্যারে এবার রাইজে কাপ ভোট দিব বিক্রম রামপ্যারে ভোট দিব ফুটবলার সিনাত ভোট দিয়া ভোট দিয়া ভোট দিয়া ফুটবলার সিনাত ভোট দিয়া ভোট দিয়া ভোট দিয়া আমার কারিগর ভোট ঠিক আছে হোক হোক স্লোগান স্লোগান না लिडारफोरा जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लोकसभा समस्तियाव बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै फार्स्ट टाइम आं सिखारदों बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं बर' सुबुं दं बर' जोहोलावफोर दं बर' लाइमोनफोर दं बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो मेनलि जातिनि थाखाय जेबो बेयो जोंनि जातिनि थाखाय आरो बे एन्टायार लखिमपुर लकसभानि थाखाय बे जेबो बुंनोबो हाया रावबो होनो हाया आं इस्यु दं दिनै मिसिं अट'नमास काउन्सिला 60 दल जानांगौ बर' अट'नमास काउन्सिलाव फान्ड फैनांगौ सनवाल अट'नमास काउन्सिल बेफोरबायदिनि बिभिन्न जातीय समस्या दं बेफोरनि गेजेराव आरो मेन समस्याया जादों जोंनि दैबानानि समस्या बेनि सोमोन्दै जोङो गोख्रोङै दिल्लीयाव जोङो माथो होनांगोन राव होनांगोन बेनो आरो समस्या मेरला समस्या दं आरो बर'नि ओंखारदों बर'आ खौसे होननानै मानो बुङो जुदि फोथायनो हायाबा आं बर' ओंखारदों बर'आ खौसे दं होनना आं सानो बेनिखायनो बर' फिसा ओंखारदों बर'नोनो भट होगोन बर'आ बे 100% सियर जेसेबां लिडारनि खोथा बोलाया बेनो आरो खोथाया रिकुवेस्ट खालामदों बर' लिडारफोरखौ आंखौ हेफाजाब होनो थाखाय मानो होनबा आंबो बर' फिसा बेनि थाखाय बयखौबो खावलायो जे बर' भटखौ जेन जाहाथे माने बिजेपिया मोना आंनो मोनो बेखौ खावलायनो थाखाय जेसेबां लिडार दं आं गुरै खावलायहरो माने